हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्युब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जागोन अलरेडि रिलिज जाना थांखांनाय बर'नि आबुं सावथुन लेटेस्ट मुभिनि सायाव। लोगोफोर बे सावथुनावहाय फाव खालामनो थाखाय more than 50 केन्डिडेट्स लेंहरनाय जादोंमोन, जायनि गेजेराव माखासेया रिजेक्टेड जाजोबनानै फान्सि ब्रह्म बिथाङा बेयावहाय फाव खालामनो खाबु मोनदों आरो फान्सि ब्रह्म बिथांनि बेनो गिबिसिन आबुं सावथुन। स' लोगोफोर बे सावथुननि थाखाय सोर आर्टिस्ट एबा एक्ट्रेसफोरा अडिशन होदोंमोन आरो सोर रिजेक्टेड जादों बेखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दा जों बिथांनिफ्राय खोनानो मोनबाय लेटेस्ट मुभियावबो ओरैनो एक्ट्रेस जानो होननानै एक्ट्रेस जानो मोनाखै, अडिशन होनांगोन, राइट? More than 50 candidates were there. नुबाय 50 केन्डिडेट्सफ्रा लेटेस्टआवबो अडिशन होफैदोंमोन। दा बेनि गेजेराव बिथाङा सेलेक्ट जादों आरो नामबो खामायनो हाबाय। ओमफ्राय लोगोफोर बे लेटेस्ट आबुं सावथुनाव जों गाहायै फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन फान्सि ब्रह्म बिथांजों लोगोसेनो सिमां सैनारि आरो रजनि बसुमतारी बिथां, लोगोसेनो गोबां गोदान आरो गोजाम आर्टिस्टफोरखौ जों बे मुभियावहाय फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन लोगोफोर। आरो लेटेस्ट बे मुभिखौ प्रडिउस खालामदों रजनि बसुमतारी बिथाङानो आरो डाइरेक्टरखौबो रजनि बसुमतारी बिथाङा गावनो खालामदों। स' लोगोफोर नायलांदो बिदिब्ला बे मुभियावहाय सोर अडिशन होदोंमोन आरो सोर रिजेक्टेड जादों। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय। बेबादिनो बड' सेलिब्रिटिसफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय आरो गोदान मिउजिक भिडिअ आरो मुभिसफोरनि बागै आपडेट्स मोनबाय थानो थाखाय गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।